नबजित नार्जारिया आसामाव सफैबाय। नोंथांखौ बरायदों माबोरै मोनदों? बहुत आराम नांदों सबको आंखौ एसां देरहासार खालामनां बहुत मोजां नांदों सबको आंखौ एसां अननाय ये मुंबई से आकर आसाम में आया तो कैसा लगा अभी? मुझे बहुत अच्छा लग रहा है सब लोग मुझे इतना प्यार कर रहे हैं जी। और मुंबई में कैसा लगा था आपको? मुंबई में भी बहुत अच्छा लग रहा था। कितने दिन रहा वहाँ पर? वहाँ पर मैं 4 महीने हो गए। 4 महीना पूरा? हाँ। अभी आसाम में आके कैसा महसूस किया? आसाम में आके सब लोग मुझे इतना प्यार दे रहे हैं सब लोग मुझे बहुत अच्छा लग रहा है। बे समाव नोंथाङा आसामाव फैनानै बोरै मोनदों? बहुत मोजां नांदों सबको आंखौ एसां नोंथांखौ दिनै बर' हालामाव गोबां आफादफोरानो नोंथांखौ बरायदों बे समाव मा बुंगोन? आं सबखौबो धन्यबाद जनायदों सबको आंखौ एसां अनदों आसाम नाङैनो रंजानायनि खुसि DID लिटल मास्टार सिजन 5 आव देरहागिरि नबजित नार्जारिखौ आसाम आरो बिटिआर नाङैनो बरायदों। সকলোকে ধন্যবাদ জনাইছো যে ইমান ভোট কৰিলে ইমান সাপোর্ট কৰিলে আৰু নবজিতক উইনাৰ বনালে। যিসকল উঠি অহা যুৱ প্ৰজন্ম আছে তেখেতসকললৈ কি আহ্বান জনাব? তেখেতসকলক কম যে আমাৰ আজিকালি টাইম কম আৰু ষ্ট্ৰাগল বেছি হৈ আছে তো সকলোৱে বহুত মেহনত কৰক আৰু মানে যিয়ে লাইনত হওক ডান্স ছিংগিং যিয়ে লাইনত হওক সকলোৱে নিজৰ অসমক প্ৰাউড ফিল কৰক মেহনত কৰক আৰু যাওক মানে আগলৈকে। थैंक यू। उदालगुरि जिल्लायावबो नबजित नार्जारिखौ दिनैनि सानाव बरायनायखौ नुनो मोननाय जायो। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव गाजा गोमजायै उदालगुरि जिल्ला एबसु डिमाकुसि टंला खाग्राबारि खैराबारि भेरगाव आरो कलाइगाव एबसुआबो डिमाकुसि एबसुनि मावखुलि लांगोनायाव खुसिनि बरायनायखौ नुनाय जायो। बे समाव उदालगुरि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि रबिन्द्र बर' इउरांगिरिनो फोरमायनाय राव। गिबियावनो DID लिटल मास्टार सेसन 5 नबजित नार्जारि बिथांनिसिम कंग्रेचुलेसनखौ हरबाय जोङो उदालगुरि जिल्ला एबसुनि जानानै आरो गमामायैनो जोबोद गोजोनथावना जे बर' हारिनि थाखायनो गेजेराव एसे गेप जादोंमोन बिनि सिगाङाव जोङो मोनदोंमोन दिनै फिन खेबसेबाव बर'नि फिसा नबजित नार्जारिया DID लिटल मास्टार 5 सेसनाव नबजित नार्जारिया देरहासारनो हादों आरो बिथांखौ दिनै जोंनि जायगायाव फैनाय लोगो लोगो BTC ओनसोलाव फुंनिफ्राय बिथांखौ गोबां जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'निनो गुबुन गुबुन दल संगठननि मदद आरो हेफाजाबाव बिथांखौ गुबुन गुबुन जायगायाव बरायदों आरो दिनै नैबे समावबो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ जोंनि जिल्लायाव हाबफैनाय लोगो लोगो जोङो गिबि हिसाबै नैबे डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि लांगोनायाव जोङो बरायनो थाखाय थाग थियारि खालामदों। बिनि उनाव उदालगुरियाव जोङो बिथांखौ बरायगोन आरो जोबथा सिमा हिसाबै जोंनि जिल्लानि रौतायाव जोङो बिथांखौ बरायनानै हरगोन आरो मिजिंथिदों नबजित नार्जारिया दिनै जि मोनसे परिबेसाव फैनो हाबाय भबिष्यतआव हारिनि थाखाय आरोबाव मोजांसिन खामानि मावलांनो हाथों आरो नबजित नार्जारिया जायखिजाया गावनि जिउआव जिखिनि खामानि दामानि मावनो लाया मानो बे खामानि दामानिया जाहाथे जाफुंसारो बिनि थाखाय आङो इसोरनि खाथियाव नबजित नार्जारिनि थाखाय आर'ज खालामबावनाय जाबाय। मोसानायनि गेजेरजोंबो हारिमुनि गेजेरजोंबो गावनि जिथु थाथै बे थाथैखौ बा गावनि जिथु देरहानाय बेखौ देरहानानै थांना थानायनि बेलायाव गोबां खामानि मावनो हायो बेखौ फोरमान होबाय नबजितआ। बे समाव उननि जोलैखौ मा होननानै नोंथाङा? डेफिनेटलि जों बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2021 मायथाइनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माया जेब्ला गहपुराव जादोंमोन आरो बे गहपुराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै मेल बै थान्दै मेलाव मोनसे बिथांखि लानाय जादों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि। दा आदब होननानै बुङोब्ला जोङो बेबायदिनो फरायसाफोरखौ लानानै टप बुथुम जिखिनि फरायसाफोर थायो LP स्कुलनिफ्राय कलेज लेभेलालासै फरायसा बिथांमोनखौ लानानै आदबनि सायाव जोङो माखासे बेबायदि फरायसा बिथांमोनखौ लोगो हमनानै सावरायनाय हाबाफारि बा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन धरननि हाबाफारिफोरखौ जोङो लाबोदों आरो दिनै नबजित नार्जारिया जिहेतु मोसानानै सारा बुहुमावनो गावखौ सिनायथि होनायजों लोगोसे हारिखौबो सिनायथि होबाय आरो बेखायनो दिनै जोङो आदबखौ लानानै फरायसा बिथांमोनखौ जिखिनि जोङो सांग्रांथि मेलफोर बा जिखिनि एवारनेस प्रग्रामफोराव जिखिनि फरायसाफोरखौ जोङो बुंबोदों गमामायैनो दिनै नबजित नार्जारिया गावनि मोसानायनि गेजेरजों गावखौ दाफुंनायनि गेजेरजों हारिनि थाखायबो बिथाङा दिनै खामानि मावबाय होननानै जोङो बुंनो हायो आरो इयुन जोलैखौ जोङो बेबायदिनो
गोबां रोखोमनि जिहेतु दङ दिनै मोसानाय थाबाय मेथाइ खननाय थाबाय दामनाय देनाय थाबाय गेलेनाय बारनाय खारनाय थाबाय जायखिजाया जिखिनि बुहुमाव थांना थानाय गासैबो सुबुं माहारियानो मोनफा मोनफा थिग खालामना लानानै गावजों लोगोसे हारिनि थाखायबो खामानि मावलांनो हायो होननानै जोंहा बिसास मोनसे दङ आरो दिनै बिनिनो फिथाइ महरै नबजित नार्जारियाबो जोंनो देखायनानै होबाय।